बड'लेण्ड रादाब बिजोंनिफ्राय गिबि खेबनि थाखाय अनलाइन सेथि बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे दोरोङारि बादायलायनायखौ खुंफुंनाय जादोंमोन। थांनाय 12 मे खालि फोसावनाय जादोंमोन अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायलायनायनि फिथाइखौ। बे बादायलायनायनि सेथि मासियाव देरहासार जानो हादों चिरां जिल्लानि रिंसार बसुमतारीनि दैदेननाय गंगोना हारिमु हानजा फानबारिया। आरो नैथि मासियाव देरहासारनो हादों चिरां जिल्लानि बिनय ब्रह्मनि दैदेननाय सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनिया। बड'लेण्ड रादाबनिफ्राय होखानाय नेमखान्थि बायदियै बादायलायनायाव बाहागो लानानै देरहासार जानो हादों बे मोननै मोसाखावरि हानजाया। दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनायनि देरहासार जानो हानाय मोननै हानजानो मान बिलाइजों लोगोसे रांनि बान्थाखौ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव दाब दाब जिल्ला ओनसोलफोरनिफ्राय गासै मोन 17 हानजा मोसाखावरिफोरा बाहागो लाहरदोंमोन। अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायारिफोरखौ मोखां बिजाब बाहायगिरि रायजो राजाफोरनि नोजोर अनसायनाय आरो थुलुंगाजों लोगोसेनो बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोसानाय बादायलायनायाव होखानाय नेमखान्थि बायदियै बिजिरगिरिफोरनि हेफाजाबजों सायख'नाय जादों। बे जर'खा हाबाफारियाव बाहागो लानानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि एमबि मैखोमा खौरां बिजोंनि गेजेरजों देरहासार जानो हानाय हानजाखौ बरायदों आरो गाहाम हामलायथि बावहरदों। बेजों लोगोसेनो बे जर'खा हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गंगोना हारिमु हानजानि सोद्रोमा धर्मेश्वर बर'आ मा बुंदों फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। गिबियावनो बड'लेण्ड रादाब न'खरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय जे बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बे बैसागु अनलाइन बैसागु बा मोसानाय बादायलायनाय बेखौ लादों। बे जोबोद मोजां खामानि। आं साबायखर बावो बड'लेण्ड रादाबनिसिम जे माने बिथांमोना मोनसे बेफोरबायदि इनिशियेटिभ लादों जे माने आथिखालनि जुगाव हारिमुआनो होन बा माबा मोनसे रोंगौथि गेलेनायानो होन बेखौ मुलुग दरबाराव जुदि मिथिहोनोब्ला थाबैनो गोसार होनोब्ला मोनसे बेस्ट प्लेटफर्मआनो जाहैबाय जोंना ससियेल मिडिया अनलाइन जुग। दानि जुगा बेयावनो दा बेखौ साननानै बड'लेण्ड रादाब न'खरा बेखौ साननानै बे बादायलायनायखौ लादों। खोब गोजोननाय जों फोरमायो जोंनि हानजानि जानानै जे माने जों बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो देरहासार जानानैथ' आरो साबसिन गोजोननाय मोनबावदों। जे बिथांमोना बेफोरबायदि खाबु होनायनि थाखाय आं फिन खेबसेबाव साबायखर बावबावो। जे दा अनलाइनाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे फोसाबनायनि मोनसे जोंहा बिबान थाहैयो। दा जों अनलाइनाव बयबो नुगोन जोंनिल' मानसि नङा गुबुन हारिफ्राबो नुगोन बा गोबां मुलुगाव बयबो नुगोन। दा बेयाव जों दिन्थिनो थाखाय बा मुलुग दरबाराव दिन्थिहोनो थाखाय जोंहा मोनसे दायित्व थायो। बे दायित्वआनो जाहैबाय मा जों साबसिननिफ्राय हामसिन जों दिन्थिनो हायोब्ला मोजां। दा बेयावबो जों मोनसे रेसपन्सिबिलिटिया फैयो जे माने जों जिखिनि दिन्थिया बेखौ जों साबसिनै दिन्थिनांगौ बा फोसाबनानै दिन्थिनांगौ। बेखौ जों खाबु होनायनि थाखाय जोंनो खाबु होनायनि थाखाय आं बड'लेण्ड रादाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावबावबाय। जोंनिया गंगोना हारिमु हानजा जोंनियाव बादायगिरि माने जोंनि हानजा हिसाबैथ' जोंनियाव दामनायजों मोसागिरिजों गासै 30नि खाथियाव दङ। गंगोना हानजाया जिहेथु जोङो जोंनि फानबारियाव बुंनो थाङोब्ला जोंनि उजिनायनि बा जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो जोंनाव हारिमु हानजाया दंखायो। जोङो बेयाव जोंनि बिमा बिफानि उनाव बा जोंनि आदा आबौमोननि उनाव जों बिथांमोननि उनाव जों बेखौ सिबिनायखौ जों खालामदों। बे जोंनि समाव गोदोनिफ्रायनो दंखायो।